Second setting-आ complete जाबाय. Guys, आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. भिडिअ लानाय जादों आं मानि थाखाय भिडिअ लादों. So भिडिअ लानाय जादों माने आं दिनै माइक्र'ब्लेडिं पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिं खालामनो नागिरदों. So second setting सो दे लोगोफोर. ओमफ्राय second setting माने आङो first setting-खौबो आं बिसिनिखौ लाखायाखै. ओमफ्राय दिनै आङो just second setting-खौ नोंथांमोना आंनो एसे देखायगोन दे. So लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ आंनि माइक्र'ब्लेडिं खालामनायखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायनांगोन गासिबो. So बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै. नै guys, बिनिया माने second setting, first-खौथ' खालामबाय. ओमफ्राय दिनै second setting खालामनो नागिरदों. माने एसे माने second setting-खौ मानि थाखाय खालामो माने फार्स्टआवहाय माने माबा जाया आरोना माने थाल मोना माने एसे दाख्लु दुख्लु जायो गुगाबा. स' बेखौनो माने समान स्मुथ खालामनो थाखाय second setting-खौ खालामनो नागिरदों आरो लोगोफोरनो. स' नोंथांनो एसे देखायनोसै. बे आब'नियाबो फार्स्ट सेटिंआथ' जाबाय. ओमफ्राय दिनैहाय माने बेसे गोबाव जाखोमोनलाय आब'? एक मासनि बारा जाबायहाय. 2 माससो जाबाय. 1.5 माससो जाबाय. ओमफ्राय नै दिनैहाय माने सेकेन्ड सेटिं खालामनो नागिरदों आरो नै. स' माने सेकेन्ड सेटिं खालामबा स्मुथ जासिगोन आरो नै आब'ना. स' गाइस नै नोंथांमोना सोरबा माइक्र'ब्लेडिं खालामनो नागिरदोंमोन ना? नोंथांमोना कन्टेक्ट लानानै फैनो हागोन. नै सोर माइक्र'ब्लेडिं खालामनो नागिरदों. आङो दा नै सेकेन्ड सेटिं खालामगासिनो. माने बेखौ दा माबा मुसिबासो माने माबासो क्लिन नुगोन. ओमफ्राय दायो जास्ट खालामनानैहाय बिदि दोनदों नालाय बेखायनो एसे माने गोसोम नुयो आरो गाइस. गाइस नै मा होनोमोनलाय सेकेन्ड सेटिंआ जाबावबाय. मानो होनबा माने खालामदानाव माने एसे डार्क नुयो आरोना. ओमफ्राय उनावहाय माने जेब्लानाखि माबा 6 दिन सप्तासेफोर जायो होमबा गुगाबा माने एडजास्ट जायो आरोना. हालका नुयो एसे माने नेचारेल बायदि नुगोन आरो. माबायदि नुखो गाइस? कास्टमारा आंना सेस. सेकेन्ड सेटिंआ कमप्लिट जाबाय. माइक्र'ब्लेडिंआ